गुड मर्निं बेंकआव थांगासिनो फैद' लोगोखौनो बावबोबायमोन हनै सामफ्रामबो खाबदाबखायनो बावो आंहा क'क्राझार पान्जाब बेंकआव थांगौ ओरै खिथाहरनोसै ओंखाम जादों नोङो नोङो आंहा मुरि जादों एप्रेसोनो बे खोरखिया फोजौलाय आंनिथिंना क'क्राझार गिदिर जाथारो फुङाव थांसै लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय टाउन गेजेर मोनबाय मोनथारनोसै बेंकआ गिदिर जाथारो माबा मा होनो लकडाउनखायनो दा बन्द' जाहां मोननानैनो खयथासिम मोनलाय दा सारिथा दुइथा ना एकथा दाबो बारायनानै होआ ओंखारसिगोन नै बेयावनो जोंना क'क्राझार टाउना बेंकआव हाबफैबाय हाबफिनसै खामानि जोब्बाय बेंकआव बेनिसो फैसा होखादोंमोन नै थांफिनगासिनो लोगोफोर ओरै फ्लाइअभार बारनानै फिसा खामायजोबथ'बाय थांगासिनो आलदायाव एसे बिजिनियाव मैया खामानिया जोबबोआखै दंबावो दायो जों थांबाय थानोसै लोगोफोर नायनायजों लोगोसे नोंथांमोनहा अननानै साबस्क्राइब खालाम दे लोगोफोर आसा खालामो साबस्क्राइब खालामगोन होननानै आङो बिदिनो दाबसेयाव थांबाल' ओरैनो दफा दफा नोंथांमोननोसो नुजानाय जायो आरो आङो बारा समखौनो मोननाय जाया अब्लाबो आङो ओरैनो एसे नुजानोसै होनना बानायनाय जादों आरो जोंनि क'क्राझार बेयो जा बिहिर जायो फुङाव मोजां नायथारदो नै लोगोफोर